आङो बावखुंग्रि समस्थियाव दंफैयो जोंहा जोंनि ओरैजाय बायद' सतिमा ब्रह्म बायद'नि जोंहा ओरै केम्पिं सोलिगासिनो दं लोगोसे राजिब बांगालनि गारि नायनो हागोन राजिब बांगाला माने जोंनि मिटिंआवहाय ज' जाफैनाय मिटिंआव फैनानै बिसोरो खोनासंफैनानै सावरायफैबाय जे फैबाय थानाय समाव जोङो बायद'लुनो भट होगोन होननानै बुंदों बेनिखायनो नायनो हागोन आं नंखाय बुंनो नोंखौ बुंदों ओरै गारि दङ साफ्रोमबो बिनि मानसिया जेयाव जिरायनानै दङ नैबे जाहैबाय जोंहा बायद'नि नैबे बायद'नि थांदों माने बावखुंग्रि समस्थियाव दंफैयो थ' बायद'आ देरहानो थांनाया जोंना खाथां जाबाय रायजोखौ खुलुमबाय बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आं जासिहरबाय दिनै मोनसे निउस पर्टेलाव जों नुनो मोनदोंदि UPPL नि मिटिंआवहाय थांनानै एस जकिं बिथाङा राजिब सारनि बेनारखौ गारि खिथुआव लागायनानै बुंदोंदि बियो राजिब बांगाल सारनि मानसिफ्रा UPPL नि प्रग्रामाव फैनानै जगदान लाफैदों UPPL आ देरहागोन UPPL आव फैनानै जगदान लाफैदों होननायलाय जों बेखौनो दुखु मोननाय फोरमायोदि बावखुंग्रि समस्थिनि जानानै जे बिथाङा बेबादि बुंनो नाङामोन बिदि बुंनायखौ जों बावखुंग्रि समस्थिनि मोनफ्रोमबो जाथि जनगति बिथांमोना बयबो दुखु मोननाय फोरमायदों जायनि जाहोनाव जों दिनै बेयाव खौसे जानांगौ जानानै फैदों बिथाङा बाहेरानिफ्राय फैनानै बियो जेबो मोनथिया बे बावखुंग्रि समस्थियाव बबे खनायाव मा दं मा गैया बबेयाव मा जादों मा जायाखै बबेयाव मा जालांदों मा जायाखै बिथाङा मोनथिया गतिके बिथाङा बेफोरबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ जों बेखौनो फोरमायोदि जाहाथे बिथाङा बेबायदि बुंनानै जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौ कनफिउस खालामनो नाङा आं बेखौनो बुङो जे बिथाङा निउस होनोथाय मोजां होदों जाहाथे बेफोरबायदि बानायनानै बिथाङा निउसखौ होनो नाङा भबिष्यताव नङाबा माबा मोनसे माबानोबो हागौ जे जोङो दिनै बावखुंग्रि समस्थिनि जानानै जोङो राजिब बांगाल सारखौ जेरैखि जायाबाबो जै खालामनो सानदों जे बेयाव बिथाङा बेबादि बुंनो नाङा बिदि बुंनायखौ जों दुखु मोनदों जाय हक जों दिनै लकेलनि मानसिलाय जोङो आं बयबो आंनि बावखुंग्रि समस्थिनि मानसिफोरखौ आं बेखौनो फोरमायगोन दि जाहाथे जोंनि बे राजिब बांगाल सारखौ जेरैखि जाया देरहाहोनांगौ राजिब बांगाल सारखौ बे नारेंखलनि सावगारियाव भटखौ थुनानै जाहाथे देरहाहोयो ओमफ्राय आं दिनै हरिनागुरिनि सासे लकेल भटार आं दिनै बिथाङा बेबादि बिरुद्धि खोथाखौ बे माब्लाबाबो दाबुंसै जों जाहैबाय सासे लकेलनि मानसि खास लकेल बावखुंग्रि समस्थिनि बिथाङा बेबादि दाबुं आं बेखौ बार खावलायो आंनि बुंनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय एक्जाक्ट जाथायखौ आं बुंनो हाया आं दिनै मथा मथि 8टा साराय 8टासोनि गेजेराव आं बे निउसखौ मोननाय जादों एक्जाक्ट आं लकेसनखौ बुंनो हाया बिथाङा बेबादि गारि खिथुआव पस्टारखौ दोननानै बिदि ब्लेम होनाया थिग जायाखै बिथाङा निउसखौ होनोबा मोजाङै होदों आं बेखौनो बुङो आरो गुरैयै खावलायहरनाय जायो आदाया एस जकिं आदाया मोजाङै मोजां जाहाथे निउसखौ होयो भबिष्यताव बेफोरबादि दाबुंसै आदा आं प्लिज आंनि तरफनिफ्राय आं नोंखौ बार रिकुवेस्ट खालामगोन जे नोंथाङा बेबादि भुलावबो मावनो नांला जों 100आव 100 बुंनो हायो राजिब ब्रह्म प्लास बांगाल राजिब ब्रह्म बांगाल बिथाङा 100आव 100% देरहागोन जोङो बयबो राजिब बांगाल सारखौ जोङो हास्थायो राजिब बांगाल सारानो फैनांगौ मानो होनबा बियो सासे मोजां केन्डिडेट जायनि जाहोनाव जों निदुलियाबाबो जों राजिब बांगाल सारजों ओंखारदों राजिब बांगाल सार बादि केन्डिडेट गैया